खुलुमबाय निउस चेनेलनिसिम दिनै मोनसे बर' हारिनि मोनसे दुखुनांथाव सान दिनैनि मैया मानगोनां बारग' आफादगिरि बर' थुनलाइ आफादनि तरेन बर' बिथाङा बे जोंनि बुहुमनिफ्राय सोरगोबास जालांबाय रुंसारि जालांबाय बेनि थाखाय जोङो साफ्रोमबो बर' माहारिया बा साफ्रोमबो बर' दैदेनगिरिफ्रा दुखु मोनदों आरो जोंबो दुखु मोनदों जा बेनिखायनो बिथांनि न'खरनि दुखुजों आरो बिथांनि रुंसारि जानाय दुखुजों जों बयबो दुखुखौ फोरमायदों दा बाथ्रा जादों मा बिथाङा सासे रिजार्भ बेंकनि अफिसारमोन आरो बर' थुनलाइनि मोननै थामसआव बिथाङा आफादगिरिमोन बुंनो थांनांगौ बाथ्रा बिथांनि 2017आव आफादगिरि महरै आंनो गावनो बिथांखौ डक्टर गाम्बार मुसाहारि आंनि मुङा आंनो गायसनदोंमोन बिथांखौ आरो थिग सेकेन्ड टार्म्सआवबो आङो बिथांखौ 2000 मायथाइयाव 2020आव आङो बिथांखौ आरोबाव फिन बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि महरै गायसनदोंमोन बे रोखोम रायजोनि मदद आरो हेफाजाबजों दुखुनांथाव बाथ्रा बिथांनि जा खामानि मावनाय जा जोङो दिनै बे समाव जोङो खहा जानांबाय जा बर'नि जेसेबां बर' थुनलाइनि हाबा मावनाय बिथांनि गोबां बिहोमा दङ बर' थुनलाइनि मादाव बिथाङा गोख्रों सासे मावथि हिसाबै खामानि मावबोदोंमोन जों नुनो मोन्दों बिथांनि बिजाब लिरनाय आरो निउस चेनेल रादाब लिरनाय आरो सल' लिरनाय गासिबो बिथांनि बिहोमा दङ आरो बिथाङा सासे साहित्य एकाडेमि बान्था मोनगिरि दा बिथांनि जा बिथांनि बिहोमाखौ जोङो बावनो हाया बिथांनि जा बिहोमानि थाखाय बिथांनि जिउआ दिनै रुंसारि जालांदोंब्लाबो बे बुहुमाव बे जोंनि समाजाव थागोन बर' हारिनि गेजेराव थागोन जोबथानायाव बिथांनि आत्माया जिउ सोलेरा आफा आनान गसाइनि खाथियाव जाहाथे आलो गोजोनै थांनानै थानो हायो जायगा मोनो बिनि थाखाय आङो बड' पिपल्स पार्टि जानानै अरायसम आफा इसोरनि खाथियाव आर'ज खालामनाय जाबाय गोजोन्थों।